हाय गाइस, बयखौबो बरायबाय। आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। खन्थाइनि मुं बोरै बावनो आयै। खन्थाइखौ लिरदों आवरायदों दालिमि गयारी। नोंखौ बोरै बावनो आयै, नोंनि सुखु दुखु सहायनानै गोदान गोरबोआव लानानै। अखा खोरोमनाय बायदि जोनोम होबाय नों नैबे गोमोथाव बुहुमाव। बानानै बामनानै दांनाय बिलिरनाय जोथोन लानानै थाम्फै अरसि अरसि मोज्लाय जेसि जेसि फेदेरबाय फोलावबाय। लेखा फरा फोरोंबाय, आखल आखु दाहोबाय, रोंखा राखा जाहोबाय। आफोद खैफोद बाहागो लानानै नोंनि दाव दाव अननायाव सिख्ला देरबाय, बिलाइनो जाबाय। निजौनि फिसा मालायनिखा बाथ्रा दंखायो। अब्लाबो बावनाय नङा नोंखौ आयै, मानोना नोंनि अननायावनो गोमोथाव बुहुमखौ। अब्लाबो बावनाय नङा नोंखौ आयै, मानोना हिनजावफ्रानो बुहुमाव मोनथाम महरनि फावथिना दिन्थिनांगौ जायो। फिसाजो, बिहामजो आरो बिखुनजो। जाय गुबुनखौ इनाय खालामो, गावबो सानसे भुगिफिननाङो। बेखायनो गाव मोजांब्लानो मुलुगा मोजां। गोजोन्थों।